मोनफैबाय जेराव मोनफैबाय टंला मोनफैथ'वाखै नामा टंला मोनफैबाय कालाइगावबो मोनफैबाय जोंनि उदालगुरि जिल्ला एबसुनि मावगिरि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथांनिसिम साबायखर बावहरबाय आरो नैथि हाबाफारि दंमोन जोंहा 39थि जि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय बेजों लोब्बा लाखिनानै सजित नार्जारिनि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि आनार दैमारि सार बिथांनिसिमबो साबायखर बावहरबाय आरो जों हाबाफारियाव बाहागो लानाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथर गोरा खुंग्रा दैमारि सार बिथां आरो उदालगुरि जिल्ला